खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। ट्राइबेलफोरनि थामोनथानि हेंथायै नुजाथिनाय जेंनाफोर बेफोरखौ बोस्रांनायनि राहा आरो मावनांगौ बिबान आयदाखौ लाना बाक्सा एबसुनि 17थि थान्दै जखुन्थायाव सावरायदों। रायजोआव दिनैनिफ्राय कर'नानि गोदान नेमखान्थि। कभिड भेक्सिन लायैफोरा 15 जानुवारिनि उनाव 25,000 रां जरिमाना होनांगोन। बे खेबाव कर'ना बेमारिफोरा देहा फाहामसालियाव बेसेन नाङि फाहामथाय मोननाय नङा। बङाइगावआव हानि जेंनाखौ लानानै एनआइएनि सासे सुबुंनि जिउ खहा। सिमेन्ट सापरियाव गोख्रों लामा जाब्रबथाय 7 जोखोम 3 गोब्राब हालोदाव। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि थान्दै जखुन्थायजों सोमोन्दो लाखिनानै दिनै ट्राइबेलफोरनि थामोनथानि हेंथायै नुजाथिनाय जेंनाफोर बेफोरखौ बोस्रांनायनि राहा आरो मावनांगौ बिबान आयदानि सायाव सावरायमेल जथुमनाय जायो। मोनसे समनि एबसुनि बारग' बुंथिगिरि आरो आथिखालनि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोरनि मासि लानानै सामलायनाय बे सावरायमेलाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आरो सिसिटुवानि गाहाय लिंथुमगिरि अदित्य खाख्लारिया फुंखा सुबुं महरै बाहागो लायो होननानै एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। बबेखानि बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया हाबाफारिनि गुदि खोथा बेखेवसारनानै होयो होननानैबो फोरमायदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि थान्दै जखुन्थायखौ खारिजा बिजनि दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय मैनामाथा फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लाना मैयानिफ्राय खुंदों। रायजोआव दिनैनिफ्राय कर'नानि गोदान नेमखान्थि। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खौरांगिरि मेल खुंना फोसावनाय कर'नानि गोदान एसअपिआ दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैबाय। दिनैनिफ्राय बाहायजानाय कर'नानि गोदान एसअपि बादियै दिनैनिफ्राय फैगौ 30 जानुवारिसिम रायजोनाङै 5 थाखोसिम गासैबो फरायसालिया बन्द थागोन। नाथाय आथिखाल कर'ना थासारिखौ नायना गुवाहाटि नोगोरमायाव 8 थाखोसिम फरायसालि बन्द थागोन। फोरोंगिरिफोरा अनलाइननि जोहै फरा फोरोंनांगोन। 9, 10 आरो 11 थाखोआव अल्टारनेटिभ खान्थिनि गेजेरजों थाखो खथा खुलिगोन। बेजों लोगोसेनो दिनैनिफ्राय सरासनस्रा रायजोफोरा फालिनो गोनां कर'नानि गोदान नेमखान्थिया जादों रायजोनाङै हरनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कारफिउ। बाहेराव ओंखारोब्ला बयबो मास्क गाननो नांगोन। मास्क गानिफोरनि सायाव सोरखारा जरिमाना फोनांनोबो हागौ। हाबा एबा समाजारि हाबाफारिफोराव 200 सानि बांसिन सुबुं फैनो मोननाय नङा। मोनाबिलि समाव जायखिजाया जौ गोराननि आड्डाफोरखौ खुलिनो हानाय नङा। इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाया सोलिबाय थागोन। बेबादिनो गासैबो हान्थामेला गारिफोरा सोलिबाय थागोन। नाथाय मोन्नैबो डज कभिड भेक्सिन लानाय सुबुंफोराल' गाखोनो हागोन। हरनि समाव हटेलाव जिरायना आदार जानो मोननाय नङा। जुदि नोंथाङा दासिमबो कभिड भेक्सिन लायाखै अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय जोबोर गोनां। कभिड भेक्सिन लायैफोरनि थाखाय फैगौ 15 जानुवारिनिफ्राय आबुं लकडाउन जानो थांगासिनो दं। कभिड भेक्सिन लायै सुबुंफोरा 15 जानुवारिनि उनाव न'निफ्राय ओंखारनो हानाय नङा। भेक्सिन लायै सुबुंफोरा न'निफ्राय बाहेरायाव ओंखारनोबो गिनांगोन। शुक्रबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरि मेल खुंना फोरमायथिनाय बादिब्ला कभिड भेक्सिन लायै सुबुंफोरा 15 जानुवारिनि उनाव जायखिजाया सोरखारि मावख', सिनेमा हल आरो शपिं मलफोराव थांनो हानाय नङा। अदेबानि भेक्सिन लायै सुबुंफोरा जायखिजाया हान्थामेला गारियाव गाखोनो मोननाय नङा। बेजों लोगोसेनो हाबा-हुखा, भज भान्जाजों लोगोसे जायखिजाया सुबुं थुबुर जानाय जायगा आरो हाबाफारियाव बाहागो लानायखौ गोख्रोङै होबथानाय जादों। कभिड भेक्सिनखौ लाना सोरखारा फोसावनाय नेमखान्थि आरो बिथोनखौ नेवसियोब्ला आरो कभिड भेक्सिन लायै सुबुंफोरा सुबुं थुबुर जायगाफोराव थाङोब्ला 25,000 रांसिम जरिमाना होनांनोबो हागौ। मख'नो गोनांदि कभिड भेक्सिन लायै सुबुंफोरनि हेंथायै रायजो सोरखार आरो पुलिस बिफाना दानिफ्राय गोख्रोंसिन राहा लागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि खौरांगिरि मेलाव रोखायै फोरमायदों।
गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय कर'ना बेरामिफोरा बे खेबाव बेसेन नाङि फाहामथाय मोननाय नङा। देहा फाहामसालियाव फाहामथाय लानायनि मासुलखौ कर'ना बेरामि आरो नखरनि सोद्रोमाफोरानो होनांगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुंना बे बाथ्राखौ रोखायै फोसावदों। बबेखानि देग्लाय कर'ना बेरामिफोरनो देहा फाहामसालियाव बेसेन नाङि फाहामथाय होनाय जानाय नङा। बेजों लोगोसेनो सोरखारा देहा फाहामसालियाव कर'ना बेरामिनो जेबो रोखोमनि बेसेन नाङि जाग्रा आदार जगायनाय जानाय नङा। कर'ना बेरामिनि जाग्रा आदारखौ नखरनि सोद्रोमाफोरानो गावबा गाव न'निफ्राय लाबोनांगोन। नाथाय जोबोर गोब्राब बेरामि आरो BPL नखरनि बेरामिफोरनि जाग्रा आदारखौ सोरखारानो बेसेन लायालासे जगायगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। बङाइगावआव हानि जेंनाखौ लाना एना-एनि। बे एना-एनियाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया जिल्लानाङै बयखौबो सोमोनांहोदों। बङाइगाव सहरनि साखाथियावनो थानाय दलाइगावआव दिनै फुङाव जादों बे जाथाया। दलाइगाव लक्ष्मी मन्दिरनि साखाथियावनो थानाय गकुल राय मुंनि सासे सुबुङा बानिकान्त बैद्य मुंनि सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना जिउ फोजोबदों होनना खौरां मोननो हादों। रिपर्ट बादिब्ला गकुल रायआ गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव गोब्राब जखम जानाय बानिकान्त बैद्यखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो थाद'नाय गैयि थै गबाय थानायनि थाखाय देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। जाथायनि बागै जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला दिनै फुंनिफ्रायनो गकुल राय आरो बानिकान्त बैद्यमोननि गेजेराव हानि जेंनाखौ लाना दान्थे-बिदान्थे आरो एना-एनि सोलिगासिनो दंखायोमोन आरो उननि समाव बे हिंसायारि जाथाया जालाङो। ओरैहाय बे जाथायनि उनावनो बङाइगाव पुलिसा दुथां गकुल रायखौ एरेस्ट खालामो आरो जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो। बानिकान्त बैद्यनि नखरनि सोद्रोमाफोराबो गकुल रायखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव गंसे भालसार बाइक आरो अट' गारिजों मोगा-मोगि सौदावलायनायाव गासै 7 सुबुङा जोखोम जादों आरो 3 आथिखालाव गोब्राब हालोदाव जोखोम जानाय सिमेन्ट सापरि मानिकपुर गामिनि अजित बसुमतारी, बांसा बसुमतारी आरो गुबुन सासेखौ गाहाम फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ मेडिकेल कलेज हस्पिटालाव रिफार खालामनाय जादों। जाथाया शुक्रबारखालि फुंनि 9:30 रिंगायाव सिमेन्ट सापरि कलेज मोखांनि 3 खनायारि लामायाव जादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मानिकपुर गामिनि BA 3थि सेमिस्टाराव फरायनाय फरायसा बांसा बसुमतारी आरो अजित बसुमतारी मोनहा गंसे बाइकजोंनो सानैबो जयै थांदोंमोन। बे समावनो कलेज मोनहैहां जाब्लानो हरखाबै गंसे अट'जों सौग्रावदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।